हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बरायफिनना लाफिननाय जाबाय। दिनैहाय मैया एसएम निउसाव मोनसे भिडिअ नुदों। बे भिडिअ जाहैबाय एबिएमसुआ दिनैहाय धरना होदों। बिनि सायाव माखासे खोथाखौ बुंगोन। बिथांमोना बुंदों सेकेन्ड लार्जेस्ट बिटिआरआव सेकेन्ड लार्जेस्ट। बे खिन्थु गोरोन्थि बुंदों बियो। पपुलेशना माने बिसोरो पपुलेशन हिसाबै बिथांमोनानो मेजरिटी फार्स्ट लार्जेस्टआवनो दङ बिथांमोनानो मुस्लिमफ्रानो। ओमफ्राय बिटिआरआव बर' हिसाबै सेकेन्ड बा थार्डआव गोग्लैहैगोन। बिनि बादै खोथाखौ बुंगोन आं। दिनैनि दिनाव इउपिपिएलआ प्रमद बर'आ इउपिपिएल होनोब्ला गासैबो थाङो दै। सोरबा सोरबाया दुखु मोनो, लाब गैया दुखु मोननानै। दिनै गबिन्द बसुमतारिया थांनाय बाराव माखासे खोथा धरना होनानै जेबो मुलाम्फा जाया होननानै बुंदोंमोन। नोंथांनि बिटिआरआवनो गबिन्द बसुमतारि नोंथांनि बिटिआरआवनो माथो धरना होजाबावबाय इउपिपिएलआलाय। बिनि बारै नोंथाङा जेबो गियान गैयाना? मा जानो थांगासिनो दं दिनैनि दिनाव एबिएमसुआ? दिनै 50,000 क'क्राझाराव 50,000 लानानै बिथांमोना धरना होगोन होनदों। अदालगुरियाव होगोन होनदों। बिनि उनावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव होगोन आरो होखागोन बिसोरो होलांबाय थागोन। किन्तु प्रमद बर'नि खुगानि रिमिनला खुगानि थाखायनो बांद्राय सेल्फिस मारिनायावनो दिनैहाय बे अबस्था धरना होजानाया मानो थाखाय होजादों। आरोबाव दिनै माइनरिटि हिसाबै बिथांमोनखौ मुस्लिमफोरखौ एबिएमसुखौ दिनै माइनरिटि होननानै बुङो। नङा, बेयो नंखाय खोथा, भुल, गोरोन्थि। मानो होननानै बुङोब्ला मुस्लिमफ्रानो मेजरिटि। मिथिबाय? मेजरिटि जानानै दं नोंनि बिटिआरआव। नोंथाङा बिथांनो मा खोथा होननानै बुङो? भुमि पट्टा, हानि पट्टाखौ होनायनि खोथा होननानै बिथांमोननो बुंदोंमोन। जुदि आं इउपिपिएलआ आं जुदि चिफ जायोबा नोंथांमोननो मास मोननैनि गेजेराव हानि लेखा पट्टा बेखौ होगोन होननानै बुंदों। नाथाय बेखौबो होनो हायाखै। बिसोरल'सो दिनै धरना होबाय। गाबोन बाङालिफ्राबोथ' होगोन प्रमद बर'नि एगेन्स्टआव। बिथाङाथ' सरकाराव फैनाय लगे लगेनो बिथांमोननो भुमि पट्टा होगोननो, 1 भट 1 जब बेफोरबायदि होननानै खोथा बुंदोंमोन। बोरो सासे भटारा सासे जब मोनगोन, न'खरसेयाव जब मोनगोन माने साख्रि मोनगोन। बेफोरो मा जाखो? बेफोर खोथा होना दोननायफ्रा। दिनै भिडिअ बारा गोलाव जानाय नङा, गुसुं नर्मेलैनो बुंगोन आं बाथ्राफोरखौ। गबिन्द बसुमतारिया बुंदोंमोन होदो नोंसोरो दिनैहाय दानिया। बर'फोरा दिनै होसिख्रावाखै, जेबो होनबावाखै बर'फोरा। बर'फ्रा दिनैसिमबो नोंथांमोना जि खोथा होनानै दोननाय, जिखिनि रायजो राजानो खोथा होदोंमोन, बै खोथा होनायखौ नोंथांमोना मावनो हायाखै। आरो नोंथांमोना मावनो हागोना आंहा सन्देह दङ। मिथिबाय? बर'फोरनि खोथाखौथ' बहा मावनो हानो? बर'फोराथ' दिनैनि दिनाव धरना होनो हानायनि मानायनि जेबो माबायानो गैला। रावबो आफाद गैला धरना होनायनि। जाबा दाजा एक्स एन्ड बि इउनाइटेड फराम बिसोरसो हागोन। बिनि अनगायै गुबुना आबसुआ हायोमोन बै समाव एसे बुंबानो राजा लामा गाथेनो बा राजा हाइवे रडआवहाय ओंखारनो हायोमोन। नाथाय बिसोरबो दा खालामनो हानाय नङा। 5 बोसोरा बिथांमोना जेनिबो धरना होनो हाया। हागोन बिथांमोना फिसा फिसा सोरबाया बुलायदोंबा सोरबाया पार्टिखौ बुलायदोंबा बेफोरबायदिनि बा लामा जायाखै बिनि धरनाखौ होनो हागोन। बिनि अनगायै गुबुन माबाखौ हाया दा बिसोरो। खारन दिनैनि दिनाव बर'फोरखौ प्रमद बर'आ थगायनानै दोनदों। बर' रायजो राजाया ओंखाराखै। दिनै मुस्लिमफोरा ओंखारग्रोजेनबाय। मिथिबायना? नोंनि खर' थफि गुफुर गुफुर गानग्राफोरा ओंखारजेनबाय। बिसोरजोंनो नोङो आरोबाव गादबनानै दोनजाबावगोन। सानसे समाव मुस्लिमफोरा बिटिआरखौ सालायगोन आरो सालायखागोनबो बिसोरो। नायबायल' था। दिनै नोंसोरो प्रमद बर'आ डि भटारखौबो मा खालामगोन होनना बुंदोंमोन। हानि पट्टा होगोन होनना बुंदोंमोन। बेफोरखौबो माइनरिटिफोरनिखौ होगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा।
डिभटार होगोन डिभटारफोरखौबो थिग खालामगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय हानि पट्टाखौबो होगोन होनदोंमोन आरो बिदिनो बायदि बायदि सोरबा सोरबाया होनदोंमोन जोंनि मुस्लिमनिफ्राय MCLA सासेबो गैया बेफोरबायदि बेफोरबायदि खोथाया ओंखारजेनबाय बिसोरनि खुगानिफ्राय होनबा नों बर'आ दा माइनरिटि जायाखैबा मा जादों मैयाबो बुंदों मैयानि भिडिअआ बिराद गोलाव जादों दिनैबो होनबावगोन आं दिनैनि दिनाव बर'फ्रा माइनरिटि जानानै दं आरो जागासिनोबो दं बर' रायजो राजाफोरनो प्रमद बर'आ गोबां खोथा होनानै दोनदोंमोन आं जेला सिफ जायोब्ला नोंथांमोननि न'खरसेयाव सासेब्लाबो जबखौ होगोन आरो IUA न' बिनि बिराद दावराव जाना थांलायदों न'खरफ्रोमावबो होगोन होननानै बुंदोंमोन खिन्थु बे IUA न'आ सोरबायदिनो जे मोनथावथाव बेफोरबायदिनो होनाया मोजां थाबैनो मानो होननानै बुङोब्ला नङाब्ला नोंथांनि माखासे नोंथांनि गाज्रि बेकग्राउन्डआ जितु गाज्रि बेफोरो फैगासिनो दङ दिनै मुस्लिमफ्रा साननैसोनि उनाव ABM सुवा नायबायल' था नोंनि राजधानि क'क्राझाराव धरना होगोन होनना बुंदों बिसोरो 50,000 बुंदों मा 50,000 बिनि बारा लानानै बिसोरो क'क्राझाराव खालामगोन दिनै मुस्लिम होननानै बुङोबा दिनैनि दिनाव BTRआवहाय मुस्लिमफोरासो गोगोम दावराव खालामना होनो हानायनि गोहोआ दं नों बर'आ दिनैनि दिनाव दावराव खालामनो हाया दिनै XNDP इउनाइटेड फरामखौ गबिन्द बसुमतारिया बुंदोंमोन बिथांमोना होसिग्रावनानै जेबो लाब जाया नोंथाङा दे जेबो लाब जाया मुस्लिमखौ नोङो असमियाजों बुंलाय हायोब्ला दे बुं आं नोंखौ दिनै बुंबावगोन नोंथाङा जे बुंदोंमोन गबिन्द बसुमतारिया बिथांमोना होसिग्रावबाय थानाया भेलुलेस होनदो दानिया भेलुलेस होननानै बिखौ जों बर'खौथ' नों हाबाय दाना नोङो होनबावदो ABMसुखौ ABMसु যিমানখিনি ধর্ণা দিয়েছে ভ্যালুলেস ইটো কথা কৈ দিয়ক চিধাকৈ আপোনাৰ বড়ো মানুহটো কিবা কৰিছিলে একবাৰ XNDP ইউনাইটেড ফৰামে ধৰ্ণা দিছিলে এই সময়ত আপুনি কৈছিলে কি ভ্যালুলেস কোনো কামত নাই ধৰ্ণা দিয়া আজিৰ দিনত ABMচুৱে কি কৈ আছে ভূমি পট্টা দিয়ক ডিভটাৰৰ ক্লিয়াৰ কৰি দিয়ক MCLA এজন দিয়ক মাইনৰিটিৰ পৰা দিनै বিগাसिनो दं আজি কৈ দিয়ক গবিন্দ বসুমতাৰী আপুনিতো আহিছিলে বিশাল ডাঙৰ ডাঙৰ কথা কোৱা আছিল আগত এতিয়া কি হ'ল চাওক দি দিয়ক होनानै होदो बिथांमोनखौ बुंदो इहतक कक আপোনালোকে যিমানখিনি ধৰ্ণা দি আছে ইটো ভ্যালুলেস ইটো কথা কৈ দিয়ক ক্লিয়াৰ কৰি দিয়ক আপুনি আগত কৈছিলে বড়োবিলাকে যিমানখিনি ধৰ্ণা দি আছে কি আছে ভ্যালুলেস আজি প্ৰমোদ বড়োৱে কৈ দিয়ক ক্লিয়াৰ ইহঁতৰো ভ্যালুলেস বুলি কৈ দিয়ক তেতিয়াহে হৈ যাব ঘটনাটো অब्लासो বুজিलांगोन তো दिनैहाय बर' रायजो राजाफोरखौ আজিৰ दिনত प्रमोद बड़ोৱে बड़ोবিলাকক কি কথা কৈছিলে আজিৰ দিনত কি কথা কৈছিলে একেটা কৈছিলে কি ওয়ান ভোট ওয়ান জব এই কথাটো কৈ পেলাই হি বহুত কথা কৈ আছিলে এতিয়া দি দিয়ক বড়োবিলাককো এটা জব দিয়ক এটা চাকৰি দি দিয়ক যিমানখিনি আপুনি চৰকাৰত অহাৰ লগে লগে ভূমি পট্টা ক্লিয়াৰ কৰি দিম জব ক্লিয়াৰ কৰি দিম খালামनानै होदो प्रमोद बड़ो हायाब्ला बर' रायजो राजायाबो नोंथांखौ नायगासिनो दङ नोंनि एगेन्स्टआव बारा दिन गैया नोंथाङा बेखौ नोङो सानदो राकेश ब्रह्म तेखेतो खूब डाঙर কথা কয় भूमि पट्टा दियक আপোনালোকৰ सरकारটো এতিয়া बै समनि सरकाराथ' दे हायासै आं मानिबाय बिथांमोना जेनदों हायासै दा नोंथांमोना बुंजानांगौआ नोंथांमोननि फाला जाबाय बै समाव BPF मोना बुंजादोंमोन 16 बोसोर बिथांमोना सरकाराव थानाय समाव बुंजादोंमोन दा नोंथांमोना बुंजाफिनदो बिथांमोनखौथ' नोंथांमोना बिराद बुंदोंमोन दिनै सोरबा सासेखौ बुङोब्ला BPFनि हाग्रामानि गुन्दै जाग्रा बेफोरबायदि होननानै बुङो बै जायफ्रा गुन्दै जायाखै बिथांमोना होदो दाना बिथांमोननि सरकारा बैसोरथ' दे थांनाय सरकारफोराथ' हायासै बिसोरबोथ' जेबो खामानि मावनो हायासै नोंथांमोना मावजोबदो बिथांमोननि जाखिनि मावनो हायि खामानि दं बेफोरखौ मावदो बर' रायजो राजा दिनैसिमबो
नोंसोरनि बर' रायलायग्रा होननानैसो दिनैसिमबो थाथाबबाय थादों। नङाब्ला प्रमद बर'आ खारबा बागोर मोननाय नङा। सम सफैगोन नोंथाङा जेरैबायदि खोथा होननानै बुंदोंमोन, रायजो राजानो मा होगोन होननानै बुंदोंमोन। एक्स एन डि बि फोरनि लिडारफोरखौ आं पावाराव फैयोब्ला आङो बरनजोबगोन होननानै बुंदोंमोन। बेफोरबो गैया, बेफोरबो नंखाय, बेफोरखौबो थगायदों। NDFB-खौ एक्स NDB-फोरखौ ललिपप चक्लेट गरफा गरफा होनानैनो मा खालामदों, फोजोबनानै दोनदों। थ' लोगोफोर, भिडिअखौ आं गोलाव खालामला, दिनै गुसुंल' बेखिनि खोथाखौ बुंनानै फोजोबनाय